आधा थारलाय मानसियानो उदै गिदिरखाय गेन्द्राद्रा उदैखौनो होलेखो फोलेखो थिखांनो हागौआखै बियो। मानसियाबो हिनजाव लायो नालाय एखेबारे गाधा। सिख्लाफ्रालाय फैफेरा उराय होनायाव बिसोर फैबा एसे मोजां जागौमोन जल' गल' रोजाबनाया। सिख्लाफोरनि आवासासो स्रां स्रां खारलै आयाथ' जाया बेरे सिरि सोबनानैनो। मा दावराव जालायबाय थाखो नोंसोरलाय लामायावलाय? सफैबाय माथो नोंसोरबो। माबालै बै मास्टारानो दाबो सौफैयाखैना जोंना। फिरफिला दिखांनांगौ फिरफिला बिरहोनांगौ। माला सौफैगोन सानजलायलांबाय टाइम बारहोलांसिगोन। दाबो फैयाबालाय दाबो सफैलाय माला जानांगौसै दा सानजौनानै 12टा 11टाबा बिरहोनोसै होमबा लासिंसिंनो। मालायफ्रा हनै जाखांजोबलाय लांबाय जोंनालाय माला जाबावनोसो। दे माबार खबर लाथारदो। जायालै मास्टारानो जाया अभारद्राय गाधा उदै गेन्द्रानो उदैसो थिखांनो हाया ना माया ना माबा बेमारिसो दङ थाब सिखारनो हायि हमनोनो हाला मानसिखौनो। माथो सफैबाय मास्टार बुदाना। आच्छा एफा गोबाव जायो नामा फिरफिला बिरहोनांगौआ? मा एथ'लाय मालायफ्रा बिरखांजोब्बाय प्रसाद जालाजोब्बाय मालाय पार्टिसो जाहैसिगोन। नोंनियालाय माला जानांगौ सानजलायबाय माथो। लेट जायोलै बाबुमोन न'आव मानसि गैयिजों जाबजों एफा खस्थ' साहा फुदुंब्रबनानै लोंबोथारबाय आं। ओंखाम उखैना थानो हायालै आंहा। माबायदि सारब्रा नोंलाय? उदै गिदिरफ्रा माथो ओंखाम उखैनो रोङानो? माथो उदै गिदिरखौ ओंखाम उखैबाबो ओंखाम उखै बायदि नुयोब्रा। बेनो नोंना साहा लोंबोलायबाय दा मोनलोंखागोन माथो बेयावनो फिरफिला थिंखांनानै। फिरफिला बिदिखांना दा प्रसाद मोनजागोन आरो पार्टियालाय मा थौ जल्दि। थौ। दानिया फिरफिलाखौथ' बिरहोखांबाय। फिरफिलानि सोमोन्दै माबा मोनसे बुंदोंब्रा सार। आच्छा सार फिरफिलाखौथ' देश उदांस्रि जानायनि धर्मनि थाखाय मानिबा थाखाय फिरफिलाखौ बिरहोयो। नाथाय गोसोथोलायनायनि थाखाय मानो फिरफिला बनायनो हायाखै सार? गोसोथोलायनायनि थाखायबो बोलायनायनि फिरफिला बनायबा माबायदि जागोनब्रा सार? हामालै जाम्बाफोर दिनैनि दिनाव बेफोरबायदि गाज्रि सोदोबफोरखौ बाहायनो। बे फाग्ला गोसोथोनायलाय माबोरै फिरफिला बानायहोनांगौ बेयावलाय? थिफुलावलाय जाथाराहाय मा गोसोखांलाबायो मा बुङो? सोरबाखि फाग्ला गोसोथोनायाबो बिदि फिरफिला बानायजालायनाय सोर खोन्थाया नोंलाय बहा खोनाफेरा? थिफुलावलाय जाथारा माबोरैहायलाय फिरफिला बानायनांगौ जाम्बानो? दालाय बै गोसोथोलायनाया एथ' खस्थ' बिखा बिख्लो खामग्लि होबाय थानानै गोसोखांबाय थानाय सान हर मेगन मोदै जानो सुख गैया लोंनो सुख गैया देहाखौ खस्थ' खालामहोबाय थाया होमबा? दालाय एफा खस्थ' मोनजासिमानो खम टेनसन जाबाय थायो। बे जेरै उदांस्रि जानो थाखाय देश मोननो थाखाय दावहा नांनाय बायदि जायोब्रा गोसोथोनाया बेसेबां टेनसन जायो बेसेबां खस्थ'जों मोनो बेबो मोनबासो मोनबाय मोनाबाथ' गैला। बेखायनो खस्थ'जों गोसोथोलायनाय मोनबा फिरफिला बानायनानै होनांगौब्रा। दोनैनिफ्राय आंहा उदां जाबाय गोसोथोनायखौ मोनबाय होननानै फिरफिला बिरहोनो हानाय जानांगौब्रा। मिन्थिया नामा? थुला नों मा एफा मोजां बाथ्रा सानखोब्रा? बेफोरबायदि जाबाथ' बिराद मोजां मोनखागौमोनलै आंबो एखेबारे बिन्दासनो। होमबानिया बोसोरै गोसोथोलायनानै मोननायनि बरखौनो फालिबाय थासिगौमोन आंबो। दिनैलाय नोंसोर मा गोदाव सोराव रायलायनाय जाखो? दिनै पबित्र दिन उदांस्रि सान भारतनि उदांस्रि सान। दिनैनि दिनाव गाज्रि बाथ्रा गाज्रि राव रायलायनो मोना मिथिगौ? सार दिनैलाय मासि गोथारब्रा सारालाय। सिख्लाफोर सानैनि गेजेराव थानो मोननायखाय दिनै बिराद इन्टारेस्ट नांथारदों नामा नोङो सार? थिफुला मानसिखौ बेबायदि जानला मानला मास्टारखौनो सनमान लानो रोङा दमान लानो रोङा बेफोरबायदि बुंबाय लासिंसिं लाजिया नोङो? मा लाजिनोब्रा मानसिजों मानसिलाय। बेबो थाबायनो रोङो आंबो थाबायनो रोङो बेबो जानो रोङो आंबो जानो रोङो गासिबो समानसो सोरखौ मा लाजिनांगौ? बेयाव डाइलग होबाय थानोसै थांला जोबनानै आरो बेयाव मा खालामबाय थाबावनो? जोबदोंना जोबाखैब्रा सार? जोब्बायबा थुदो थांसै। जोब्बायलै थौदो थांसैबालाय आरो माथो। खिन्थु सार दिनै होनांगोन दे दाखालि बुंखानाया पार्टिया मिथिबायरा? लासिंसिं लाजिनोबो रोङादां थिफुलाया
मास्टारावनो पार्टि बिलायनाय नोंखौसो नुफेरबाय आङो बेबायदि मानसिखौ। बाट बिंगिरिफोर नोंसोर जेबो मिथिया जोंनि सिंनि बाथ्राफोरखौ मिथियैखायसो नोंसोर देवानि मानसिफोरखौ मिथिया जाबाय। देवानि होनना मिथियो माथो जोंलाय। जालालै थिफुला बिसोर डाइलग होबाय थानानै थौदो। मानो एथ' गोदाव सोराव रायलायोब्रा नोंसोर गथ'फ्रालाय। आच्छा सार बेफोरखौ बाद होदो दायो डाइलग मारिनायफोरखौ थौदो साइडथिं थांसै।